स' लोगोफोर गासिबो सांग्रां थानाया मोजां मानोना बे साननैसोनि भितराव दाबसे दाबसे गामियाव माने मोखौ सिखाव ओंखारगासिनो दङ मोखौ दाउ बोरमा सिखाव बिदिनो थिग बेबायदिनो ओंखारगासिनो हरबो मिथिया सानबो मिथिया थ' नोंथांमोनखौ आं बुंहरो सोरनाबा मोखौ दाउ बोरमा फिसिनाय दोङोबा गोजान गोजान दुब्लि रिजार्भफोराव होलाबायनाङा माने बिराद सिखाव ओंखारदों बे खाननैया जों फेसबुकफोराव ओमफ्राय मिडियाफोराव अनेक ससियेल मिडियाफोराव नुगासिनो दोङो सिखाव नुदों माने जों खोनानो मोन्दों उदालगुरि रौता माबा गामिमोन आं बावगारबाय माब्रै मोखौ सिखाव जादों बेयाव सिखावखौ हमना मोनदिया ओमफ्राय नैयाव बिथाङा सासे सेर खामहरदो मोखौ सिखावखौ सानै हमना मोनबाय माने बेखौ हमदाखै आरोना बेनिखायनो बुङो लोगोफोर गासैबो सांग्रां था मोखौ सिखावफोरा माने ओंखारलाबायदो रावबो नङा जों बर' मानसि नङा जाग्रा मानसिफोरानो नै गोरिया बांगालफोरानो खावला बायसिनो दोङो बिसोरनो दोङो आरो सिखावफोरा सोर दोङो बर' मानसियाथ' रावबो गैखाया ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ बुङो आरोना सांग्रां था बेनिखायनो आं भिडिअआव बुंदो गासैबो सांग्रां था ओमफ्राय नैबे स्क्रिनाव आं मोखांखौ देखायथ'ला बे साननायखौ हमना मोनदोंखि आरोना गामिखौ मिन्थिथ'नाय जायाखै बिथाङा गामिफोरखौ लिरना हराखै फेसबुकआवसो मोननाय जादों ओमफ्राय थिग बेबायदिनो जानाबो दाउ खात्ता गोमादो बाट आं सिखाव खावदों होननानै रावखौबो बुङाखै जानि दाउ खात्ताया गोमादो खिन्थु नेवलायफोरबो जानो हागौ जानिया माने दाउखौ जानिया बारिबो खाथिना एसे ओमफ्राय दाउफोरखौ खावलाबायदो माने जालाबायदो नेवलायफोरा थिग बेबायदिनो आरोना खिन्थु मोखौ सिखाव बोरमा सिखावफोरा जाग्राफोरानो आरोना थिग बेबायदिनो सांग्रां था माने सिखाव ओंखारलागासिनो सोरहाबाथ' बिदिनो बर' मानसिफोरनाबो फिसिनाय थायोना बोरमा अमा दाउ ओमफ्राय मोसौ बेबायदिनो फिसिनाय थायो बेनिखायनो सांग्रां था होनदो नों निजेनि न' खाथि दुब्लिफोराव होनो हागोन खिन्थु गोजान गोजान जायगाफोराव होनायखौ एसे गारथ'दा होबाबो नोंथांमोना सांग्रां खालाम माने सिखावआथ' जागासिनो दोङो नोंथांमोना गोजान गोजान दुब्लिफोराव होलाबायनाङा खाथि खाथि न'फोरावनो ओमफ्राय गांखोफोरखौ हाना होलाबाय बिराद सिखाव ओंखारदो थान्दा बोथोराव बिराद सिखाव जायो मुस्लिमफोरानो खावलाबायबाय थायो बेबायदि बापरे बा आसुरितलै इसोरो सानबाबो हरबाबो मिथियाखै ओरैबायदि हिन्दुफोरनि बर'फोरनिखौ मोखौ दाउ बोरमा खावलागासिनो आसुरित बापरे बाप मा गिनाय होननायानो गैयालै बिसोरना मुस्लिमफोरा ना लोगोफोर बापरे बा बे दामनिल' जायगा खावाखै बिराद सिखाव खोनागासिनो आरोना खावनाय माबानाय बापरे बा मा डेन्जार खावहरलै मुस्लिमफोरा थोद साला होमबाथ' हरनि सिखावथ' डेन्जार जाबावगोन बिसोरो सानावनो खावनो हमोबा थोद जियानो जादोंला मानो आं नै कमलाथायनि जानाय लोगोफोर नै कमलाथायनि माबायदिबा मोजां नंगौना नङा जाना नायनोसै ओमफ्राय आङो खानब्रै ना खानथाम जाबाय भिडिअ लाबोनो हायाखै लोगोफोर सरि ओमफ्राय आंबो गाज्रि मोनबाय थायो भिडिअ लाबोनो हायाबा एसे बिजि दोङो आं मोजां भिडिअ लाबोगोन मानो होनोबा आंबो गाज्रि मोनबाय थायो भिडिअ लाबो आंनि लोगोफोरा भिउवार्सफोरा माने गाज्रि मोनबाय खोमा भिडिअफोरखौ नेना दंमोन खोमा होनना थिग बेबायदिनो गाज्रि मोनबाय थायो आरोना थ' कन्टिनिउ भिडिअ फैगोन दिनैनिफ्राय नोंथांमोना नेनानै थाबाय था लोगोफोर आं फुङावबो होनाय जायाखै बिराद टाइमा आंना मिलायाखै आरोना माने भिडिअखौनो होनो हायाखै माने बे साननिया बानाबो दङमोन आङो ओमफ्राय भिडिअखौ लाबोफिनसिगोन दिनै भिडिअ बेखिनिसै आं नै कमलाखौ जाग्रोना लानि ओमफ्राय न'आव थांनोसै दुब्लि रिजार्भआवसो दोङो थ' गासैबो सांग्रां जा जायनि न'आव दाउ बोरमा दोङो बेखौनो बुंहरो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर न'आव थांनायनि सिगां नोङो बायमान लं जाम्प बारनानै थांनि मानोना आसाम पुलिसनि जोंहा पेट्रस खालामनाय जाबाय थादों मानसिफोरा ओमफ्राय आंबो लं जाम्प बारनानै थांनोसै नैयाव हागोनना आंना 15.5ल' थाङो दाबो एक्सिलेन्टखौनो मारनो हायाखै माबायदि बारो माने सोरबाफोर रोंगौबा पेट्रसखौ बायमान फोरोंहर आरोना आंनो खदाल मारिनांगौमोन एसे गासथाबजोबनाय दोङो नैला बा बे सान्दुं गोसा होमबा बारना थांनोसै आं नै फिल्डआव नै बांगालफोरनि फिल्डसो नैयाव बारना थांनोसै एसे ओमफ्राय माबायदि बारोलै बारनायखौनो रोङाखै र' 4 थांबाथ' मोजाङानो जागौमोन आसाम पुलिस ABUआव 4 थांगोन आरोबाबो थांनोसै जात्रा खालामनोसै आं बारनायखौ रावबो गैयालै दिनै रिजार्भआव 4टासो 3:30टासोआवसो फैयो आं भिडिअ बानायखालावला भिडिअ बानायखाथावथ' आङो बारनानै थांसै थ' दिनै भिडिअ बेखिनिसै लोगोफोर आं बारनानै थांसै अके थेंक इउ स' माच